Malay monase kon bay funglia monase ma kay dana le geserna mona geserse ay malanggan pokok terang malanggan mabreo telamare dikasli perang. Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खेबसे बयखौबो बरायबाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लग भिडिअ लाबोया दिनैसो लाबोदों ओमफ्राय बेबो न'आव गैया भकतपारायाव फैदों आरो आब'मोननाव आलासि जानो ना जोङो ओमफ्राय बहुत दिन उनाव आरोना ओमफ्राय मासरुम नुदोंमोन नालाय इसानाव मासरुम दङ ओमफ्राय बेखौनो एसे देखायनो नागिरदों आरो जोङो लोगोफोर स' नायलांबाय थादो लोगोफोर थाइजौबो हाननोसै जोङो ओमफ्राय लोगोफोर बे मासरुमा आब' लाहानिनो न'नि जायो आरोना आब'नि गुमैनि मा होनगोन बेखौ मादै जायो आरोना मादै लाहानावहाय जोङो फैदों आरो थाइजौ हाननो ओमफ्राय बेयावनो मासरुमखौ नुनानै एसे भिडिअनि गेजेरजों देखायनो होननानै जों हाबनानै भिडिअ बानायदों आरो स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौहाय ओमफ्राय लोगोफोर मासरुमखौहाय मैखुनखौहाय खाजोब्बायमोन आरो खानानै फानजोब्बायमोन ओमफ्राय खाजोबखांनानैसो नै जों मासरुमखौहाय लानो मोनबाय आरोना बेनि सिगां खाजोब्बायमोननो ओमफ्राय नै मोनसे मोननै माबादों आरोना नै ओंखारबोदों थेवबो नोंथांमोननि गेजेरजोंहाय एसे सेयार खालामनानै देखायनो होननानै जों भिडिअखौहाय बानायनाय जाबाय आरो स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिमहाय 그래, 지금 이거 작은 거요. 이거 나서 이거 좀 좋고. 이거 안 나서. 공치자 하는 거야, 나 공치자 렌즈. 그것도 공치자 렌즈. 그러게. 엄마 그? 엄마 이제 렌즈. 싱어, 마나. 아이 싱어는. 뭐 칼라슬레르데. İlk kısmında Michael Neyle güzel bir şey ne zaman Selam Kısa bu zaman Ay ne थाइजौआ लोगोफोर आं जुम खालामनो लुबैदों थाइजौआ खन थाइजौखौ हानगासिनो नै बे जासिनखा थाइजौनि 당시대? जों थांफानो थांगोन थाङा माया बुगोन बुवादां मा थादो दै नोंबो थांगोन बाय होन दे बाय होन लोगोफोर जोंना थाइजौखौ लानानै थांनोसै आरोना दुगैना लाहैनोसै थाथों मानो ना दखान थांगोन लोगोफोर जोङो थाइजौ लानानै फैबाय आरोना दायो थांगासिनो आबौ लाहानि न'आव ओमफ्राय जों दिनै थांसिगोन आरोना आबौखौ गारनानै आंखौसो 사시탑인데 아이는 아이는 예인데 나 히로 앞에 가시네 왜요 만두도 소마이건 소매야 소마이건 모티티티 모티티 모티티 사실 모르세요 그냥
Jangan jangan kayak woi. Woi, tahu ya? Woi. Takut sudah. Jangan. Ada sisa sendiri. Angkat budi sisa sendiri. Nawa di sini. Saya sudah pernah pulau pusat sudah. Kantaran pulau pusat sudah sini. Aku bangga lah saya bisa main sini pulau pusat. Itu mah sejak. Punya apa yang nomor lah neng. Sekarang lah. Sekarang yang apa ya? Nah, lagi ber. Abo. Ada, engkar sih, cak. Tangsei chứ à, tangsei. Baby, you know. Cái con thì đừng có làm khổ. Mày không? Tuang chứ đâu. Cala. Này Bhakatpara yang mulai मेथाइ जागासिनो ओमफ्राय जोंना आब'आ सायगासिनो जोंखौहाय जाहोहरनो दिनै थाब थांगोन नालाय दिंगि थांगोन नालाय ओंखायनो आब'आ नै न'नि फुख्रिनिनो सारहोबाय आरोना सारहोनानै नै सायगासिनो गावहा जोंखौ गोथाव जाहोहरनोसै आब'आ बे जाहैबाय आब'नि बिजावजालि लोगोफोर बेनाबो इउटुब चेनेल दङ ना आब' औ मा नाममोनलाय Ina Boro थांनानै नायबानो जाबाय ब्लग भिडिअ मोजां बानायो रुफानि लोगोफोरा आंखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गासिबो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै न'सिङाव हाबफैबाय जोङो दायो रेडि जानानै लानोसै आरो ओमफ्राय आब'खौ एसे देखायनो जों दायो नायनानै थाबानो जाबाय आरोना बाय थांसैदों दे थांसैदो थाङा मानु जों थांसै मानु थाङा थांसै जों नै मादैयाबो थांसै मादैयाबो बाय थांसै जों दे मानु बाय केमेरानि दिन्थिबा नै लोगोफोर थांगोननि जमानो बिब' बिनानाव साथामजोंहाय भिडिअ लाबाय आरोना नै बिब'आ जोंना जोंखौ हगारहरनो बादोंमोन आरोना ओमफ्राय जोंबो गारनानै फैनो बादोंमोन आरो माथो खालामबावनो आरोना जोंबो सानब्रै थाबाय नालाय गोबाव जाबाय गोबावबो थानो हाया न'आवबो एसे खामानि ओंखारबाय थायो दाथ' दैज्लां बोथोर जाबोबाय नालाय माइ गायनाय फुनाय खोथिया फुनायनि खामानि ओंखारो नालाय न'आव लोगोफोर जों दायो थांनो ओंखारबाय आब'लाहानिफ्राय दायो थांबाय थानोसै थांबाय थानायखौ देखायबाय थाला मानोना गोबाव जागोन नालाय ओंखायनो भिडिअखौ बेसेबां दोनथ'नाय जानोसै स' भिडिअखौ मोजां मोनब्ला प्लिज अननानै कमेन्टआवहाय खोन्थाहरदो चेनेलखौ जायफोर गोदान नायदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर स' बाय